एबसुआ गमामायैनो मोनसे गोथार हान्जा आरो बर' हारिनि सिंस्रि जों बयबो मिथिखागौ बेखौ बहुत बुरजा जेबो साननांगौ गैया आंखौ बयबो निमाहा एम राकेश ब्रह्म सार बुंबा बुंनानै कनसिडार बिदों बुंबा बुंनानै जे गुलिया गावखांबाय सिगां गावखांनानैसो आं गावाखैमोन होनबाबोथ' जानाय नङा दा जिखुनु हक जाया मायनो बर' फरायसा आफादनिसिम जे गावनि मोनसे दायखौ स्वीकार लाबाय। मैया सालबारि डिस्ट्रिक्ट इउपिपिएल आंनि मोनसे प्रग्राम दंमोन बेवहाय मैया एबसुआ जि खावलायनाय बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव बेखौ सांबादिकनि बारे बारे सोंनायाव बिपिएफनि दोलोखौ एक्साइटै आं किसुमान खोथा बुंनायाव आंनि बुंनाया सोरबा एबसुआ होननाया जोबोद गोरोन्थि जादों आं दा निमाहा बिदों जे आंखौ निमाहा होनांगौ आरो बेखौ लानानै बारा साननांगौ जेबो गैया खारन आङो बहुत गोबाव टाइम आं एबसुखौ अराय माने गोथार मोनसे हान्जा मोनसे आफाद होननानै बुंबोदों आरो एबसुआ गमामायैनो मोनसे गोथार हान्जा आरो बर' हारिनि सिंस्रि जों बयबो मिथिखागौ बेखौ बहुत बुरजा जेबो साननांगौ गैया आंखौ बयबो निमाहा होनांगौ।